खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। पन्चायत बिसायख'थिनि बारा बारबाय थानाय समावनो राङापारायाव बुथारलायनाय जाथाय सोमजिदों। सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा सासे लाइमोनखौ गुलि गावनानै हरनि समाव जिउ फोजोबनानै गालांदों। मैया फुंनि समाव बोखांनो हायै सिनायनो हायै सुबुंफोरनि गुलि गावनायाव जिउ गोमानाय लाइमोनखौ मिथिनो मोननाय बादिब्ला राङापारानि साहा बागाननि कल'नियाव हरनि 12:30 रिंगासो समाव जादों बे बुथारलायनाय जाथाया। बे जाथायजों जिउ गोमानाय लाइमोनखौ डेभिड सांमा आरो बिनि न'खौ साहा बागाननिनो साखाथियाव होननानै फोसावदों। रिपर्टनि बादिब्ला साखाथिनिनो सासे आइजोआ थांनाय हरनि समाव गुलि गावनायनि सोदोब खोनानो मोन्दोंमोन आरो गुलि गावनायनि सोदोब खोनानाय लोगो लोगोनो बाहेराव ओंखारनानै नायफैब्ला सानै सिनाय मोनै दुथां सुबुंखौ खारलांनाय नुयो होननानै फोरमायथिदों। जाथाय जानाय उनाव पुलिसआ फैनानै गोथै सहनि साखाथियाव थरसे खालि कार्टिक्सबो बोखांनो हायो। बेनि उनाव थैनाय सुबुंखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनो होननानै मिथिनो मोनबावदों। मख'नो गोनांदि पन्चायत बिसायख'थिनि बार बारनाय समावनो सासे लाइमोनखौ सिनाय मोननाय दुथाङा बेबादि खास्रि बिस्रियै हरनि समाव गावथारनाय जाथाया ओनसोल नाङैनो मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों। वकबिलखौ लानानै सोनाब बेंगलाव हिंसायारि जाथाया बारानिफ्राय बारा जाबोनो हमदों आरो बे थासारिया गिख्रंथावसिन महर लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हिंसायारि जाथायाव गासै 3 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो बे हिंसायारि जाथायजों सोमोन्दो थानाय गासै 150निख्रुइ बांसिन सुबुंफोरखौ बंग पुलिसआ एरेस्ट खालामदों। थांनाय शुक्रबाराव वकबिलखौ लानानै सोनाब बेंगलनि मुर्शिदाबादआव हिंसायारि जाथाय सोमजिदों। बे हिंसायारि जाथायाव सानै बिफा फिसाज्लाखौ बुथारनाय जाथायबो जादों। ओनसोलनि दुङाव थासारिखौ सामलायनो थाखाय गुलि गावनायाव सोमावसारग्राफोरनि सासेनाव पुलिसनि गुलिया नांनानै जिउ खहा जायो। ओजोंहाय वकबिलखौ लानानै सोनाब बेंगलाव जानाय हिंसायारि जाथायनि आन्दोआव गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि आखाइ दङ होननानै बिजेपिआ रोखा खालामदों। थांनाय शुक्रबारनि सोनाब बेंगलनि मालदा, मुर्शिदाबाद, नदिया आरो जांगिपुरनि गोबां ओनसोलफोराव मोनसे उग्रबादि हानजाया हिन्दु सुबुंफोरखौ गाग्लोबदों, जायनि जाहोनाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जादोंमोन। ओजोंहाय मुर्शिदाबादआव जानाय हिंसायारि जाथायजों रावबो सोनाब बेंगलनि पुलिसआ एरेस्ट खालामाखै होननानै बिजेपिआ फोरमायदों आरो खमैबो गं 35 हिन्दु सुबुंफोरनि गलाखौ सावनानै होदों होननानै बिजेपिआ दाबि खालामदों आरो बे हिंसायारि जाथायाव पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थाङैनि जाहोनाव हरग'बिन्द दास आरो फिसाज्ला चन्द्र दासखौ बुथारनो खाबु मोन्दों होननानै गोख्रों अजद दैखांदों आरो दासिमबो मुर्शिदाबादनिफ्राय खमैबो 400सो हिन्दु सुबुंफोरा न' गारनानै खारनो गोनां जादों होननानै खौरां मोननाय जादों। जिएमसिएचआव रबटिक स्केलपेल एबा रबटिक सार्जारि मेसिन बेखेवदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेखौ आसामनि थाखाय बिहु गिफ्ट होननानै बुंदों गिबि मन्थ्रिया। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथि बावदों दि बे बोसोरनि गेजेराव सिलचर आरो डिब्रुगड़आवबो रबटिक सार्जारि इउनिटफोरखौ थिसननाय जागोन होननानै फोरमायथिदों। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै गोरिब दुखुथिया आइजोफोरनो दख'ना राननानै होदों बनेन्द्र कुमार मोसाहारिया। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि बेन्दोंआव थानाय दाब दाब जायगाजों लोगोसे जगानिघाट कमिउनिटि नब्लांजों लोगोसे टिपकाय सती केन्द्र बिजेपि मावख'आवबो बारग' एमएलए एबा आथिखालनि बिजेपि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बनेन्द्र कुमार मोसाहारिया गावनि रांजों दुखुथिया आइजोफोरनो रंजालि बैसागु फोरबोनि मुङाव गांफा गांफायै दख'ना आरो राफा दख'नाफोरखौ राननानै होदों। बनेन्द्र कुमार मोसाहारिनि बिथोन बादियै जगानिघाट आरो अन्तेश्वर राभा आरो नेहाथारि राजा ब्रह्म बिथांमोननि नुजाथिफैनायजों दख'ना आरो सारिजों लोगोसे राफा दख'नाफोरखौ आइजोफोरनो राननानै होदों बिथांमोना। पुलिसआ रायजो राजाफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनायनि सायाव गोख्रों नोजोर होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे खेबनिफ्राय पुलिसआ रावनिबो सायाव गाज्रि आखु दिन्थिनो हानाय नंलिया। जुदि सोरबा पुलिसआ राइजोफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थियोब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जासिगोन। फोरमायथिनो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां जनायाव सासे आसुनि मावथिखौ जेबो जाहोन गैयालासिनो गाज्रि रोखोमै बुग्लिनायनि जाहोनाव बिजाथाय होनानै गिबि मन्थ्रिया पुलिसनि सायाव गोख्रों नोजोर होनानै बे खौरांखौ फोसावदों आरो बेबादि गाज्रि आखु बाहायोब्ला बै पुलिसखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो जुदि सोरबा पुलिसआ बेबादि आरोबाव सोरनिबा सायाव बेबादि गाज्रि आखु बाहायदोंब्ला बेनि हेंथायै अजद दैखांनो हागोन होननानै फोसावदों गिबि मन्थ्रिया। भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि सिङाव थानाय पानेरि गान्दा खुंगुर फुटबल क्लाबनि गेलेगिरि प्रतिमा बर'आ इण्डियान वुमेन लिग 2आव बाहागो लानो थाखाय खाबु मोन्दों। बेंगालुरुआव सोलिबाय थानाय इण्डियान वुमेन लिग फुटबलाव बेंगालुरुनि रुट्स फुटबल क्लाबनि जानानै गेलेगासिनो दङ प्रतिमा बर'आ। बिथांनि बेबादि नेसनेल थाखोआव गेलेनो मोननाया थारैनो उनजोलैफोरनि गोसोआव मोनसे थुलुंगाखांनाय लाबोदों। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव गासै 40 बियाबनि गेजेराव बिपिएफ दोलोआ 25, बिजेपिआ 15 बियाबाव देरहागोन, नाथाय इउपिपिएलआ मोनसेबो बियाबाव देरहानो हानाय नङा।
इउपिपिएल आरो कंग्रेसआ मोन्नैबो लाथिख' जागोन। जिएसपिजों सावरायनो आं सानै मासि थिसनदों आरो गोदान राजखान्थि हान्जायाबो बिपिएम दोलोखौ जेबो खहा खालामनो हानाय नङा होननानै गोख्रों रावजों बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बिथांमोननि गोदानै राजखान्थि हान्जा दानायाव बिपिएफनि जेबो खहा जाया, इउपिपिएलनिसो खहा जागोन होननानै रोखायै फोरमायथिदों। नाथाय फैबाय थानाय बिसायख'थियाव बबे राजखान्थि हान्जाया मोजां फिथाइ मोनगोन बेखौ उननि समावसो नुनो मोनसिगोन। बिलासिपारायाव गंसे गलायाव गिख्रंथावै अर खामदों। ओनसोलनि सुबुंफोरा सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों। बे गिख्रंथाव अर खामनायाव गंनै बाइकजों लोगोसे गोबां कौटि रांनि गलानि मुवा बेसादफोराबो खामनानै सेवहांगार जादों होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।